दि जाब्रांनि गोथै हाखरा बबेयाव दं बेखौबो जों गोबां बोसोर मिथियाखैमोन। बे बाथ्राखौ बुंदों दि जाब्रांनि असे बिब' बन्तिरेखा दैमारिया। गोबां बोसोर जों बिदि मिथियाखैमोन बिनि गोथै हाखराव बबेयाव दङ बेखौबो जोङो मिथियाखैमोन। बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावहा जेथिया सान्थिया सफैबाय होमबानिया बे फेसबुकआवहा बे माबायावहा नुना मोनबाय फेसबुकआवहा। नंगौ, बर'नि जारिमिना थारैनो खास्रि बिस्रि। बड'लेण्डनि सोमावसारनाय बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गावखौ बाउसोमनानै हाबा मावनाय गोबां जोहोलावफोरा समनि फाखनाव मुंख्लं जानांदों। जाय मुंख्लंआ मिथिस्लाब मोनै, जाय मुंख्लंआ बर' हारिनि थाखाय आरो हरखाब इनाय बानाय सुथुरनि आखायाव जिउ गोमानांनाय। गोबां बर'नि जोहोलाव जोहोलावजोफोरा हरखाब मिथिस्लाब मोनै सुथुरनि आखायाव अबथिरा जिउ गोमानांदोंमोन। सोरबा न'आव फैफिननो हाया, सोरबा गावनि फिसानि गोथै सहखौ नुवा, सोरबा गावनि बिदा फंबायनि गोथै देहाखौनो नुवा। बर' हारिनि जारिमिना बेबादिनो बन्तिरेखा दैमारियाबो दुखुनांथावै गावनि असे फंबाय दि जाब्रांनि गोथै हाखरा बबेयाव दं बेखौनो मिथियाखैमोन। बे बाथ्राखौ दि जाब्रां मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायाव बाहागो लाफैनानै गोथौ गोसोआव दुखु नांनानै फोरमायनानै होदों दि जाब्रांनि असे बिब' बन्तिरेखा दैमारिया। बेवहा फैनानैथ' जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोथो मुंख्लं जानाय जोंनि फंबाय दि जाब्रां गोबां बोसोर जों बिदि मिथियाखैमोन बिनि गोथै हाखराव बबेयाव दङ बेखौबो जोङो मिथियाखैमोन। बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावहा जेथिया सान्थिया सफैबाय होमबानिया बे फेसबुकआवहा बे माबायावहा नुना मोनबाय फेसबुकआवहा जेनेबा जाब्रांनि गोथै हाखरखौ नागिरना मोनबाय, न'खरनि सोरबा फैनानै नायफैयोबोला नायफैनो हागोन। बे खोथाखौ खोनानानैहाय मिथिनानै गोजोननायजों गिख्रंनाय मोन्दोंमोन आरो एफा गोबावनि उनावहा बिदि जेनेबा जोंनि फंबायनि बिदि गोथै हाखरखौ नागिरना मोन्दों। ओमफ्राय बिनि साननैसोनि उनावनो जों न'खरनिफोरा नङा खिन्थु गामिनिफ्राय बिदि ओमफ्राय आरो न'खरनि सानैसो बिदि फैनानैहाय गोथै हाखरखौ बिसोरो नायफैबाय, एसे नुना गालांबाय। बिनि उनावहा थिग मा होनना बुङो लास्ट इयार 25 years आफ्टार 25 years मा होनना बुङो जों बिब' बिनानाव साथाम, जाब्रांनि बिब' सानै आरो बिनानाव जों फैनानैहाय गोथै हाखरखौ नायफैदोंमोन। ओमफ्राय दा बिनि उनावनो आरो नैबे अन्थाइबारि माया क्लाबा जाब्रां मुंख्लं जाब्रांखौ मान होनानैहाय बे फुटबल बादायलायनायखौ होदों। जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबायसानो जाब्रांखौ जे एसां मान होदों बेखायनो बे अन्थाइबारि माया क्लाबखौ नोंसिनि निउस चेनेलनि जुगेदि हामबाय आरो हामबाय होननानै बुंदों आरो आं बेखिनिखौनो। जाब्रांनि माबा मोनसे मोजां पजिटिभ केरेक्टारफोर आब'नाव दङ नामा? जाब्रांनि पजिटिभ केरेक्टार थारमाने नेसनेल सेन्टिमेन्टआ बेहा बहुद दङमोन। थारमाने उन्दैनिफ्रायनो जोंनि आफायाबो बेबायसानो नेसनेल सेन्टिमेन्टआ बहुद दंखायोमोन। रमान स्क्रिप्टनि आन्दलनावहा आफाया एकदम गोख्रोङै बारसोमदोंमोन। ओमफ्राय आफाखौ नागिरना मोनि बेबायसा जोंनि न'नि सम्पतिखौबो प्रुभ खालामदोंमोन आरो आफाया सारेन्डार जानांगौ होननानै। बेबायदि आफाया सारेन्डार जादों। दा बे उन्दैनिफ्रायनो आफानि बे मा होनना बुङो नेसनेल सेन्टिमेन्टनि बे बारसोमनायखौ नुबोखादों आरो बेबायसानो नेसनेल सेन्टिमेन्टआ गोख्रों थारमोन आरो बेहा पजिटिभ केरेक्टार बे।